गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय एबसुनि मुं सुनाय एबसुखौ सोरबा सोंखारिनाय बे मानसि बे व्यक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों खुनु कारनाव जोङो माने कमप्रमाइज खालामा बे जिर' टलारेन्स एबसुनाय आफादा गोरलै आफाद नङा सहज आफाद नङा दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे थासारियाव जन्म जादों जाय थासारियाव हारिखौ सारभाइभ खालामनो थाखाय बिकल्प युथ फोर्स बर' हारियाव गैयामोन आरो एबसुनि मोनफ्रोमबो डिसिसन आरो सिद्धान्तआनो टाइम टेस्टेड सोरबा गोदान गोदान माने मानसिफोरा माने गावनि पपुलारिटिखौ बांनो थाखाय एबसु बायदि संगठनखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटि लानो नागिरदोंबा बिनि माने जि रिएक्शन बे रिएक्शनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा होनो थाखाय जेब्लायबो रेडि आथिखालाव बे बिसायख'थिनि सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय नेगेटिभ अपप्रचार भुवा प्रचार प्रपागान्डा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों आरो गुबुन मोनसे बिथिंजों बिटिआर जि सुक्ति आरो बिटिसि सुक्ति बे मोननै सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ जों नुनो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं स्पष्ट बुंनो नागिरो जे एबसुनि बैसोआ 57 बोसोर आरो बे एबसुआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बैसुमुतिनिफ्राय लानानै बानेश्वर बसुमतारी कनकेश्वर नार्जारिनिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव लिडारशिप होलांबाय आरो हारिनि सार्थ जाति जातीयताबाद जाति चेतना आरो जाति खत्ताखौ लानानै एबसुआ आपोसहीन भाबै गोलाव समाव खामानि मावबोदों एबसुनि जारिमिनखौ जाय मिथियो एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौ बिथांमोना अनार होयो बिथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट आबेगखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों जेब्लाबो सुंथाबोदों मदद होबोदों आरो जोंनि वेलविजार हिसाबै हाबा मावबोदों आं बिथांमोननिसिम धन्यबाद बावो किन्तु माखासे व्यक्ति माखासे गोदान जोलैनि माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै एबसुनि बे जारिमिन 5000 शहीदनि बिनिमयाव जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोनबाय बिएससि बिटिसि आरो बिटिआर बर' रावखौ 80 सिडुलाव मोनबाय आरो बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गायसननो हाबाय बर' कसारि काउन्सिल हिसाबै जों गायसननो हाबाय बे जारिमिनफोरखौ मिथियाजासेनो दिनै मडार्निटी आल्ट्रा मडार्न आरो जिखिनि माने दिनै गावखौनो माने जि मोनसे आथिखालनि जि थासारियाव बे डिजिटाइजेशननि जुगाव ग्लबेलाइजेशननि जुगाव बयबो गावबा गावनि इमेज बिल्डिंनि थाखाय गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय एबसुनि मुं सुनाय एबसुखौ सोरबा सोंखारिनाय बे मानसि बे व्यक्तिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों खुनु कारनाव जोङो माने कमप्रमाइज खालामा बे जिर' टलारेन्स आरो बिथांमोना बुजिना लानाय मोजां रावनिबो व्यक्तिनि नाम बुंनो नागिराखै एबसुनाय आफादा गोरलै आफाद नङा सहज आफाद नङा दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे थासारियाव जन्म जादों जाय थासारियाव हारिखौ सारभाइभ खालामनो थाखाय बिकल्प युथ फोर्स बर' हारियाव गैयामोन आरो एबसुनि मोनफ्रोमबो डिसिसन आरो सिद्धान्तआनो टाइम टेस्टेड सम आरो थासारि हारिनि सार्थ आरो हारिनि क्राइसिसखौ नोजोर बोनानैसो एबसुआ डिसिसन लाबोदों सोरबाया दिनै जोंखौ सोंखारिदों मुं सुदों रायदों जोंहा बिनि सायाव दुखु मोननाय गैया किन्तु बिथांमोनाबो बिबिसना खालामनाया मोजां जे बिथांमोना गावखौ जाहिर खालामनो थाखाय सोरबा गोदान गोदान माने मानसिफोरा माने गावनि पपुलारिटिखौ बांनो थाखाय एबसु बायदि संगठनखौ सोंखारिनानै मुं सुनानै रायनानै पपुलारिटि लानो नागिरदोंबा बिनि माने जि रिएक्शन बे रिएक्शनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा होनो थाखाय जेब्लायबो रेडि किन्तु जोङो मालाबाबो हारियाव दाङाबाजि हारियाव जों बेबायदि आरो थासारिखौ जोङो मालाबाबो लुबैया बे खोथाफोरखौ जोङो बयबो बुजिलायनांगौ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो शान्ति डेमक्रेसि आरो नन भायलेन्टखौ जों बिसास खालामो आरो बे थासारिजोंनो जों हाबा मावगासिनो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जायफोर व्यक्तिफोरा दिनै बिटिआर एकर्डनि उनाव बिटिसिनि गोहोआ
बिटिसिनि मोनखानाय जिखिनि अधिकारा माने लांफिनजोब्बाय गोमाजोब्बाय जोंहा हा हनिबो अधिकार गैला 16टा डिपार्टमेन्ट लांबाय जोंनि एपइन्टमेन्टखौबो लांबाय ओरै लांबाय बे मोनसे माने मेजर मोनसे प्रपागान्डा पलिटिकेल कार्ड आरो मेजर मोनसे भुवा अपप्रचार मुं सुनायनि बादै बेयो जेबो नङा बेयो कुनु कारनाव भित्ति गैया कागज लानानै खोथाखौ बुंबानो जाया 2003 सनाव जायफोरा सुक्ति खालामदों बे सुक्ति खालामग्रा बिथांमोना सुक्तिनि दफाखौ मोदोमै माने थै मोदोमै गासिबो हारिमुजों बिथांमोना मिथियो 2020 आव जाय सुक्ति खालामदों खालामग्राफ्रा मोजाङै मिथियो 93 आव जायफोरा सुक्ति खालामदों बे दैदेनगिरिफ्रा मोजाङै मिथियो बेखायनो 2003 नि एकर्डआ 2020 नि एकर्डजों कुनु माने बियो दाइलुट जायाखै कुनु बिनि भित्तिया कुनु गड़बड़ जायाखै खोथाया जाहैबाय 2003 आव फार्स्ट जोङो 6 शिड्यूल हाजोनि एरेन्जमेन्टखौ हायेनाव लाबोनानै एमेन्डेड बिटिसि माने 6 शिड्यूल हिसाबै एरियाखौ बिटिएडि नाम होनानै दानाय जादों आरो बेयाव सीमाया संकसनिफ्राय 5-2 2020 नि एकर्डआव सीमाया संकसनिफ्राय 5-2 निफ्राय बारायनानै गहपुरसिम 60 खान गामि सोनायनि गेजेरजों 41,000 भटारा दिनै धनस्री रौता आरो हरिसिंगा समस्तियाव भट होगोन आरो बेयाव गामि सोबावनांगौ आरोबाव दंबावो बे मात्र बिगिनिंल' जोंनि जिल्लाया 2003 आव मोनब्रैमोन उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार 2020 नि एकर्डनि उनाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय दा तामुलपुर जिल्लाजों मोनदेरबाय सनितपुर आरो बिश्वनाथखौ गोदान जिल्ला 19 समाव बेखौ रिअर्गेनाइज खालामनाय जागोन दानाय जागोन 2003 आव 40टा समस्ति दंमोन 2020 नि एकर्डआव 60टासिम समस्ति दानायनि बेयाव खोथा लिरनाय दङ आरो जोंनि एसटि समस्तिया 30 निफ्राय 40-42 जागोन नन एसटियाबो बारायगोन अपेनाबो सिटआबो बारायगोन बेयाव एरिया बांबाय जोंनि क्षमता अट'नमिया बांबाय जोंनि समस्तिया बांबाय बारायनायनिसो खोथा दङ बेयाव खमायनायनि खोथा गैया 2003 आव 39टा साबजेक्ट 40टायाव 39 जोंनो होदों 2020 नि एकर्डआव 6-7टा डिपार्टमेन्ट बारायनानै बेयाव एडिशन खालामनायबो जागोन थाखानाय डिपार्टमेन्टखौ आरो गोदान डिपार्टमेन्ट क्रिएट 45टा डिपार्टमेन्ट जोंहा फुल फ्लेजेड मोनसे डिपार्टमेन्ट साबजेक्ट बा पावर एन्ड फांसन जों मोनगोन बेजों लोगोसे भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्सआ 2003 आव लिरनाय गैयामोन 2020 नि एकर्डआव आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट आरो माने आर्टिकल 280 माने एमेन्डमेन्ट आरो 125 एमेन्डमेन्ट बे मोननैनि गेजेरजों बेयाव भारत सरकारनिफ्राय बिटिआरआव डाइरेक्ट फैसा फैनाय भारत सरकारनिफ्राय भिसिडिसिआ इलेक्शन कन्डाक्ट जानानै जिहेतु दा एडहक कमिटि दङ इलेक्शन कन्डाक्ट जानानै बे भिसिडिसिखौ फुल स्ट्रेंथ खालामनानै बेयाव एसटि रिजार्भेसन बा एसटि जागोन नन एसटि बा नन एसटि एरिया जागोन बे भिसिडिसिखौ डिलिमिटेसन रिअर्गेनाइज खालामनानै भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट बेयाव पुजि फैनाय जागोन दा बेखायनो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना 10टा जाबाय बाकी प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया अक्ट'बर नभेम्बराव एमेन्डमेन्टनि गेजेरजों जानायनि लामायाव दिनै गोजोन गायसननाया माने 5 बोसोराव मोजाङैनो जालांबाय बिनि उनाव बारग' एनडिबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय लाबोनांगौमोन दिल्लीनिफ्राय एनआइए केसजों 56 एनडिबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो बिथांमोना गावबा गाव न'आव दिनै दङ भुटाननिफ्राय 8 जन भुटाना आलादा राष्ट्र 8 जन बारग' एनडिबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो हा हु होनायनि खामानियाबो दिनै प्राय बिश्वनाथ जिल्लायाव जोब्बाय सनितपुराव आधा जाबाय आसामनि गलाघाट हजाय गुबुन गुबुन जिल्लायाव गवालपारा बिटिआरआव फरेस्ट राइट एक्ट होनायनि खामानिया जादों दा बेखायनो दिनै जाय बिथांमोना मुं सुदों सान्ति सुक्तिबा मानो जेलाव दङ दिनै रावबो जेलाव गैलिया मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो मोनसे जायगायाव दोननाय जादों जेलनि नाम होनानै आरो बिथांनि साबा माने जिखिनि दंबावोमोन बारग' एनडिबि बिथांमोनखौबो गुबुन मोनसे जायगायाव जेल मुं होनानै दोननाय जादों किन्तु सेन्ट्रेल जेलाव दासिम बेबायदि रावबो गैलिया जास्ट एनआइएनि भार्डिक्ट जानाय साफा सानैनि माखासे इस्यु दङ बे इस्युफोरा लासै लासै निष्पत्ति जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ एक्जिकिउटिभ पावारनि मोनसे 6 शिड्यूल एरेन्जमेन्ट 2003 आव मोननाय बे लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ 2020 नि एकर्डनि गेजेरजों एनहेन्स
मर अट'नमि खालामनाय जादों बे 6 शेड्यूलनि एरिया आरो जोंनि हा हुनि अधिकारा जाबाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक लेन्ड राइटखौ बेलेन्स ब्लकआ होदों लेन्ड राइटखौ फरेस्ट राइट एक्टआ होदों आरो नन बेलेन्स ब्लकनि बाहेरायाव गुबुन गुबुन हारि माहारिया जेरै हा मोननांगौ मोनगोन प्रटेक्टेड क्लासनि श्रेणिया जेरैबायदि हा मोननांगौ मोनगोन बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जेबो जानो गोनां गैया कुनु 16टा डिपार्टमेन्ट लांफिननायनि खोथा गैया कुनु प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नाम सोलायनायनि खोथा गैया कुनु कारनाव जोंनि गामि दानख'नायनि बेयाव खोथा गैया गामि दानख'नाया एबसुनि एजेन्डा नङा एबसुआ दाबिबो होआखै आरो एबसुनि बे खामानिबो नङा बरन्स गामि दाजानायनि थाखाय सान हर बार्गेनिं खालामनानै जों खामानि मावदों आरो मालाबा जों नांलायदों मालाबा दाबि धमकि होदों मालाबा जों मोदै हुगारनानैबो रायजो राजानो जों खिन्थानो बाध्य जादों दा खोथाया जाहैबाय एबसुआ गावनि जि स्थिति गावनि जि कर्स अफ एक्शननिफ्राय मालाबाबो दोरोदाखै आरो बिटिआर बिटिसि आरो बिटिआरनि जि मोनसे माने आत्मनियन्त्रणनि जि अधिकार जि बिखौ माने जोङो जि मोनबाय 5000 शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव बे आत्मनियन्त्रणनि अधिकारा जोंनि माने आनसलिकताबादि जि स्पिरिट आरो सिन्तायाव जेब्लाबो आवगायलांनांगौ आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावदों दिल्ली दिसपुरा जोंखौ मदद होनांगौ आं बेखौनो बुंदों जे हाग्रामाया 15 बोसोराव कंग्रेस आरो बिपिएफजों बिजेपिजों थाबोबाय 5 बोसोराव बिजेपिजों इउपिपिएलआ मिलिजुलि सरकार दाबाय फैबाय थानाय समाव आनसलिक दला स्टेरिं हमनांगौ आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि मर अट'नमि जि कनसेप्ट एरिया एक्सटेनसन समस्ति बारायनाय डाइरेक्ट फाइनेन्स भिसिडिसि इलेक्शन आरो बे गासै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मोनसे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि दङ आरो मानगोनां रन्जन दैमारि आरो जायफोरा दंबावो सिबिआइ जि माने केसाव सुप्रिम कर्टआव जायखौ जों नांबाय थादों भारत सरकारजों जों जेखौ रायलायबाय थादों एमनेस्टिनि थाखाय बा रेहायनि थाखाय बे गासै खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि स्थितिखौ स्पष्ट खालामबाय आरो बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै जायफोरा दिनै जोंखौ सोंखारियो बिथांमोनखौ आङो सिदा बाथ्राजों आं फोरमायनो नागिरबाय आरो जाय रायजो राजाफ्रा बेखौ लानानै भुल बुजाबुजि जायो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना मिनिमाम लेभेलावब्लाबो बे कनसेप्टखौ क्लियार जागोन तिनियाव क्लियार दङ लिरनाय 20आव क्लियार लिरनाय दङ गेजेराव सिन बोनानै 3 आरो 20नि मा मोनदों मा बारायदों मा जौगादों आरो मर अट'नमिया माबायदि जादों बे कनसेप्टखौ क्लियार खालामबानो जाबाय 6 शेड्यूलनि आधारावनो माने बिटिआर सुक्ति माने जोङो थुरि आरो नारानि न' लुदोंमोन 93आव बे न'खौ 2003आव आइवाइ न' जोंनो होबाय 2020नि एकर्डआव बे आइवाइ न'खौ जोङो मोजाङै आरो साबसिनै माने मर अधिकार लानानै आसाम टाइपनि जों न' लुनानै लाबाय बे कनसेप्टखौ क्लियार बुजिबानो जायो कुनु अधिकार कुनु 1% 1 बिन्दो